देशनि नागरिक सिनै जत हा जत दै जत किसु बुफां वाफां चिन्हनि सिनारि किन्तु जों दिनै भारतबर्ष फाइमानि यागुल जों दाबि दाखायनो खायनाया जों अनेके बरफ साइनिया बा फरेस्ट लैंड तो दङ बिन जागानि कागज पत्र करे अनेक बरफ पातामान बैन उंगखा आ पाताना काहाम के पोरी नाय दिसिन बरफ पोरी नाया आं पाताना पोरी हुई नायखा अब न खाइसा दिहनि जागा रिद्रप चिननि मुंगै रेस तारुन जाबा अमतिखाय जों थानाय 70 बছर विभिन्न राजनैतिक दल विशेषकाय जों कांग्रेसनि 30 बছर सीपीएम नि 35 बছर मासखाने जुट सरकार निबुनुखा ताउनखा जों जतन केवल दफानि कक साइ थाङो केवल हानि कक साइ थाङ दिनैसिमबो पयसन फायसक आगरतला थांखाय नरं नुगान बिल्डिं कतर कतर काम फायखाय तिब्रासार लेबार बिसिबां उ लामाव काम फायखाय पिस कुतुं मुथुंनाय र आ लुनाय गनाय र सिन बरमन मोनो बेंगालुरु थांनाय दि उ मल कतर कतर रग आ दगा हायके सतनि खलंनाय र तिब्रासार लामाव गारि साइड खायनाय आं बेंगालुरु थांबा आं चेरायनाय एडमिशन खायखौ आं बा बिखा म चेरायनो मखा तिब्रासार मांनाय हने आं सिंका बना तिब्रासार दानि तिब्रासार कक्सा जोंबो जागा सयकार लेबार पयसा सय दाबो इट बातासिन बर काम खायनो सय कै जों तिनि बस्तर सबिसा तिकै अ जरावनो जों साबनो मानखा जों सिनि बुबागरानो मानखा बुबागरान बाहाय के मानखा ब कांग्रेस नि प्रेसिडेंट नखा किंतु महाराजा जखन कांग्रेस नि प्रेसिडेंट उंफ्रो उंगिया सनि सिगांनो जोंटाम उंखा एनआरसी केस खायका महाराजा जतन नकबखा फाइरि थानसाखाय खलाया नहने केबो हिंका राजनैतिक दल बान एनआरसी केस खाया आं साइसुन खलायने तिनि कयथाम मथाबो खलायका बुबागरा जोंनो नुखा दिनै बरम गोनां ताको बिकेरां खलानो साका फन खायका पनजी महाराज फन खायो जों दिल्ली थाना नाङानो जे एनआरसी केस नि बागै बेखाय आं बनो सिंगा साब खालायना दारा हिंगा बेखाय सुनील कलेबो थाङानो बेखाय नों थानाय बेखाय आंबो थानाय जगदीश थानाय बेखाय शिवचरणबो थाङानो अन्तेखाय जतन थांलायनानै हिंसालायखाय ठीक আছে बेखाय जों आप्रो बायरेनि माने जों आं जेलनि जगै पेमेन्ट करे जों QIPC नि कैसे मता खायका बेखाय जों सालायका सालायनानै परखाय सानार थांगा गखायलायका बेखाय जों आरो सुप्रीम कोर्ट नि रयरबो आसुगलायका बेखाय आसुगमान परखाय गखाय सय खायलायकासे बुधय अमासनि उनको 22 तारिख को न बुधय ना 22 ता 24 तारिख को सुप्रीम कोर्ट फाइल जे मात्र महाराज त्रिपुरानि कांग्रेस नि प्रेसिडेंट नि थांका किछु दिन चलिखा ठीक ठाक ना आपुर राहुल गांधी त्रिपुरा का भारतवर्षनि कांग्रेस नि सभापति प्रेसिडेंट बिनि जराव MACAB हिनि कैसा मता खायका OCAB बिल फाइमानि इनको फाइमान करे बेखाय जों आरो उनको खायलेका उनको कैसा कमिटी खायका महाराजा चेयरमैन दिनै बरम गोनां बिकेरां खलकाय बखाय वाइस चेयरमैन दारा जयन्त सिंह कन्वेनर बोबाय DSF नि तंखिखम दारा उपेन्द्र देव बर्मा बरम उनको खायलेका कै जों ओ कमिटी सहकायनो परबर्ती समय राहुल गांधी बाय मालायना तलाका महाराजा तामनि बागै जे कैसा एकर्ड खाय जों मुभमेन्ट खालायनानै बे राहुल गांधी मालायका चुक्ति खालायखायसिनि दाबि जतन मानिखाय जाखाय जोंहाबोनो एकर्ड खायलायै आखलाय बायलेखा जे मुहूर्ते सोनिया गांधी फाइसक पैका आ समय हिंगा महाराष्ट्र सानानि सुरु फायका वानसार अरनि किसुबुदे कांग्रेस लिडार रकम कोनानि सुजुग मांखा जे महाराष्ट्र साका नों एनआरसी केस विथड्र खालायदि उंगिया खायबा नों कांग्रेस नि प्रेसिडेंट याखा आबो नागे तो बुबागरानि गोबां सामुना संमुखा कै बुबागरा कैसे स्लोगान निमानि दंगो कोयला जाति उलो पाति आबोनो अनेक बरक पेनतायखा आं अनेक जागा बैको बाजार सभा खायतिनि विभिन्न जागा मिटिं खायतिनि अनेक साका नर आनि आइदिनो नुखना बेखायनो महाराज आंबो मालायका
जों गोबां बर'फोरनि परामर्श नाखा अनिमेश बाबु संहाय बर' रबाय गोबां बिखे रांखौ संहाय बर' परामर्श नाखा दारसना बसंता दारसंत बुबा गराबाय न दंगै फाइमानि हिंगाखाय महाराज सिद्धांत नाखा जा फन खायका जे आं कांग्रेस प्रेसिडेंट जागासिनो टाइगर बोताम टाइगर नङो कांग्रेस प्रेसिडेंट जागासिनो हिंगाखाय नरकाम हिना आव महाराज नङाबो नों जेता दिसाय फाइमानि आबो नों जेता महाराज तामखै सेमनि लगी दंनाय अब देखे ना महाराज वो एनआरसी केस न विथड्र खालायै सुप्रीम कोर्ट नि दिनै चिन्तिफ्रा सानरगना मोथांनायनि बागै दिनै ब सेक्रिफाइस खालायका कांग्रेस नि त्रिपुरानि प्रेसिडेंट एवं ऑल इंडिया नि ब सेक्रेटारी हेगाखाय ताइ सिक्किम नि ब इंचार्ज दमनि ब याकारि दिखा महाराज नि सेक्रिफाइस दफानि बागै बर' जागाय रैखा नरक खाना बुजि माखाना दिनै साबत्ताय खाइमाखा सेक्रिफाइस त्रिपुरा राज्यआव दिनै मणिपुरनि कक सावानो एनपीपी नि 4 जन एमएलए दंगो only 4 आं सिनु बरंन आ विवेक राजखाय तो तब एमएलए आगे होम मिनिस्टर मणिपुरनि ते बाकी रंग 4 जन only 4 जना बरक साका जोंरा बीजेपी टीजेपी को न बुजिया इनलैंड परमिट मणिपुर रेखांगाखाय आरो सेबीजे चालु खाइमा लांगाखाय जों गभर्नमेंट तना याका जों गभर्नमेंट सुबायरिनाय दिल्ली थांगा कुन आंदोलन